माने आङो जेनेबा बे जाय गथ'खौ बे जोनोम होनानै बोसोरनै मास मोनसे जाहैबाय गथ'आ आंथ' बेखौ ओरैनो हगारा दा नंगौ नंगौ आंहाबो माबा मोनसे सिदान्थ' खालामनांगोन नंगौ नंगौ आंथ' बे हिनजावखौ बेनो हाबा होआ आं मालाबाबो होखाया आरो जुदि बिसोर लालायदोंबा होदोंबा बे न'आव जायगा गैया आरो 100% 50-50 आरो बे आंजों माबा मोनसे माबानांगौ नंगौ नंगौ थैबाय दानाबा पबित्र गोथार दा नोंखौथ' माथो लोगो मोनोब्ला लंथं खुनानै लामायाव गिदिंहोनोसो बेरायहोनोसो सानबाय माथो मानसिफोराबो नंगौ आरो फैसालिखौ मोनोब्ला सेन्डालनि माला गानहोनानै बेखौ लामा लामा गिदिंहोनायनि फिदिंहोनायनि बाथ्रासो सावरायलायबाय माथो नंगौ जोंहा गासैजोंबो सिनायजानाय बिथां जहन गारजिया मोनसे पस्ट होदों फेसबुकनि गेजेरजों नोंथांमोना नायनानै ला आं स्क्रिनाव होना होदों नोंथांमोना अलरेडि नुखाबाय दा माथो फैसालियाबो थगायजाबाय पबित्रजों पबित्र ओरैबायदि आरो ना माने उसायाव थायो माबा जब मावो माबा बिजनेस मावो बेखौथ' आंबो बुंनांगौ खोथा गैया जेखियानो जादोंला सासे सिकिउरिटिबाबो मानसियानो जायो नंगौ बेबो मोनसे हिम्मत गोनां मावना जानो हानाय नाथाय ओरैबायदि थगायदों आरोना बे फैसालिखौ बेफोरबायदिथ' थगायनो मोनाना मानसिखौ दा फैसालियाबो बे थगायजानायावनो गाब्र'हैबाय आरोना गावनि हौवाया थाखा फैसा दोङो न' बां दोङो आरो गथ' सानै दोङो देरखाबाय अलरेडि दा बेबो फैसालिया मा खालामदो बेखौ गथ'खौ गारनानै पबित्रजों खारस'नहैदोंमोन मा जाखो दा गादलेनबायना गावनि हौवानिख्रुइ बे हौवाया साबसिन जादोंमोन पबित्रआ मा जाखो दा थगायबायनो आरोना पबित्रआबो मा होनो हिन्जाव गोनांखानो बेबो गथ' गोनांखानो अब्ला बे पबित्रआबो बे फैसालिखौ लाखारनानै मानो खारनो मोनखो सानैबो एखे सानैखौबो साजा होनांगौ आंनि बायदिब्ला ना पबित्रखौबो फैसालिखौबो बैफोरबायदि दारसोलाय मानिनांगोनलाय नोंसोरखौ पबित्र फैसालिमोनखौ आदै आमाइमोन बैफोरबायदि आरोना दा गिबियावनो बयखौबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय प्लिज अन्नानै नैबे भिडिअखौ लाइक खालाम आरो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे जोंनि बर' हिन्जावफोरा बर' लाइमोनफोरा बैफोरबायदि गुबुन हारिजोंबो थगायजाया जोंनि हारिजोंबो थगायजायै बायदि नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम गासिबो नायना लाथों जाहाथे बे भिडिअखौ नायनानै जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बुजि मोनो सोरजोंबा मोजां मोनलायनानै थगायजानानै बोरै गादलुनो बोरै बुथार जाजायो नोंथांमोना बेफोर भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो दायो बयखौबो फिन खेब बरायहरफिननाय जाबाय जोङो मोनसे गोदान रेकर्डखौ नायना लानोसै बे रेकर्डआ जाहैबाय बेनो जोबथा रेकर्ड जागोन फैसालिनि गोदान रेकर्ड फैदों फैसालिया गावनो गावनि फेसबुकजों लिरनानै हरदों जे आङो न'आव थांफिनगौमोन आंनि हौवाजों फन रायलायगौमोन आंखौ गनायनाय नंला एक्सेप्ट खालामनाय नंला होननानै मोनसे पस्ट लिरनानै हरदों आरो ना गावनि फेसबुकनि गेजेरजों दा जोङो बे रेकर्डखौ नागिरना लानोसै बै पबित्रआथ' हाबा जाखानाय नालाय पबित्रनि हिन्जावा गावनि हौवाखौ मा बुंखो बे रेकर्डनि गेजेरजों नोंथांमोना खोनानो मोनगोन आरोना बे हिन्जावाबो पबित्रखौ एक्सेप्ट खालामानो आरोना एक्सेप्टथ' खालामगोन नाथाय बै फैसालिजों एक्सेप्ट खालामनो होआनो आरोना हाबाबो होआनो फैसालिखौ आरो बेजोंबो थानो होआनो आरोना दे नागिरना ला हेल' दा ओमफ्राय थारमाने पबित्रआ नोंनि हासबेन्डआनो जाहैबाय ना औ आंनिनो हासबेन्ड खै बोसोर जाखोमोन हाबा जानाया नोंसोरो खै बोसोर जाखोमोन हाबा जानाया जोङो माबा 2011आव ना औ 11आव ओमफ्राय बियो होजोंहाय थांनाया 2013आव थांदों माने बियो आंखौ हाबा खालामैनि सिगांनो 9 इयारावनो थांदों खोमा दा बियो 9 इयार माने 2009 औ 2009आव आच्छा औ ओमफ्राय नोङो जेब्ला बियो दाख्लैसो घटना जानानै थांबाय लाना खारनाय नों बेखौ खबर मोना मोनाखैमोन खबर माने मोनदों आदा दा नोंनो खोन्थाहरदोंमोन नामा बियो जेबो आङो बिनि फारसे बे हिनजावजों लोगो हमनाय बेजों थांनायखौ आं जेबो मिथिया आदा आच्छा ओमफ्राय नोङो खबर मोनखांनानै बेनो फन हरदोंमोन नामा नोङो औ हरबाय थादों ओमफ्राय मा होनदों गावहा बिदिनो नङा होनदों आरो आच्छा आंजों फैयाखै नङा होननानै बुंदों आरो आच्छा दाहालागैबो बे नङायानो बुंबाय थादों आरो बे दहायहालागैबो औ ओमफ्राय नङाबाथ' बियो खेबसे फेसबुकआव फैनानै बुंनांगौमोन ना बियो आं नङा होननानै बिदिनोथ' जोंबो दा दहाय गामिनि मानसियानो नङाबा बे फेसबुकआव मोनसे सिमान थांनांगौमोन होननानै बुंदों आरो दा खोथाया जाहैबाय जे बुस्थुआ फट'आ भाइरेल जादों बे फट'आथ' बेनोथार नोंनि हासबेन्डआनो
औ आंनि हासबेन्डआनो जाहैबाय नामजों फटकजोंथ' मिलायखाबाय। नामजों फटकजों माने गावसोर सानैजों लानाय फटकखौ नुखाबायना नोङो? औ नुबाय आं। औ बेनो नोंनि हासबेन्ड ना? औ। दा बेनो जादों खोथाया। दा नोंसोर ओरैनो मा स्टेप लानो नागिरदों? जेनेबा आं गोसोखौ मोजां मोनाखै आरो जेनेबा बियो आंनि सिगाङाव जिबायदि खोथा बुंदोंमोन ओमफ्राय बेफोरो दा मिलायनाय बायदियानो जाहैबाय। मिलायनाय बायदि माने मा बुस्थुआमोनलाय? जेनेबा बे हिनजावा रेस्टुरेन्टफोर दङ नामा? दंजोबो, औ दङ, रेस्टुरेन्टफोर दङ, केन्टिनफोर सालायो। जेन'बा आंनि मालिक आंनि हासबेन्डआथ' बेफोरबायदि बाथ्रा बुंनानैसो आंनि सिगाङाव खोन्थालांदों। मारै होननानै? जेन'बा बे हौवानि जेन'बा बेनि फिसायजों फैसालिनि हौवाजों बेयो रेस्टुरेन्टआव मावफागोन, लोगोसेयैनो आं स्टाफआव थाफागोन होननानैसो बुंलांदों न'आव हाबनानै आंनि सिगाङाव फनावबो बुंदों आरो। आच्छा थारमाने गाव होनदों आरो नोंना बोराया? औ बिदि होनलांदों बे आंनि हासबेन्डआ, आं स्टाफआव थाफागोन होननानै बुंदों आरो। आच्छा फैसालिजों फैसालिजों होनाखै, हौवाजों होनना बुंदों, स्टाफआव होनना बुंदों, सासे लोगोजों। हासबेन्डजों? औ बिदि होनदों बियो। आच्छा। बेनिफ्राय आरो बे जायगायाव जाय फैसालिनि रेस्टुरेन्टआव बिनि माखासे फुराना सिनियर लोगो बे हटेलाव मावदों, आंनि आन्दाज आरो आदा। औ। आन्दाज खालामदां। जेरै दहाय इउटुबारा होनदोंमोन, मानसिया बे होनदोंमोन, आङो सोमदोनखौबो सिनायो आं, जों बेजों गवायावनो खामानि मावफाखानो मोननाय मानाय होनना बुंदोंना सोमदोन होननाय। बे सोमदोन होननाया फकेरानि आरो आंबो मिथिगौ बेखौ, सिगांनो बिसोर लोगोखामोन। ओमफ्राय बेयो गावनि जायबा लोगो, दा गावनोबो मैया बे फट'खौ हरदों गावनि लोगोआ, भिडिअ भाइरेल जानायखौ। ओमफ्राय बियो बे गावनि लोगोआ बे फैसालिनि कन्टेक्टआव बेयाव रेस्टुरेन्टआव मावनाय बायदि मोनदों आरो आङो। थारमाने बुस्थुआथ' जाहैबाय दा लोगो थोगोनिथ' खोथा गैला नालाय, खोनाबाय? थारमाने बुस्थुआ जाहैबाय जेनेबा खोथाया जाहैबाय जेनेबा नोंनोबो खोन्थाखादों फैसालिनि रेस्टुरेन्टआव स्टाफ हिसाबै जेनेबा फिसायजों थाफागोन मागोन होननानै, नङा होमबा? आंनि सिगाङाव बे हिनजावनि फारसे फैसालिनिबो नाम बुंफेराखै, जेबो खोनायाखै, सासे लोगोल' होनबाय थादों आदा बियो। आच्छा। लोगो होनबाय थादों। सासे लोगोजों आं लोगो हमनो होनदों। ओमफ्राय बे मालिकनाव माबानानै फैनाय जाहैबाय आरो फ्लाइटजों फैदों बियो गुवाहाटिसिम। आरो खोन्थानायालाय खोन्थादों, रेस्टुरेन्टआव आं स्टाफआव थाफानो नागिरदों सासे लोगोजों होननानै बुंदों आरो बियो। थांफिननायाव मा नोङो ओमफ्राय फ्लाइटजों थांफिनदों होनना खोन्थादों नोंनो? औ फ्लाइटजों थांदों होनदों आरो बियो। आंनि सिगाङावथ' बिदि होनाखै फैसालिया, गावसोर सानजोंनो थांदों थांनाया, खिन्थु क'क्राझारनिफ्राय ट्रेनजों थांदों बेबायदि। बेबायदिसो। दा माथो अखानायैनो जेन'बा बियो बेयाव गुवाहाटियाव हर थाहैदों, हर थानाय हराव आंनो फन खालामदों आदा, 10ता बाजियाव। थारमाने फनखौथ' हरखागोन, थारमाने फन हरनाया जेनेबा माखासे बुस्थुखौ गावबो लाखोमानांगोन नालाय, नोंजोंथ' मोजां देखायखानांगोन, बे उफाय गैया, फनखौथ' कन्टिनिउ दोनबाय थाखानांगोन नोंजों। दा नों मोनसे सन्देह खालामफ्लांगोनबो जानो हागौ नोङो, बेखायनो गाव नोंजों कन्टिनिउ लाखिबाय थादों फनखौ। दा नोंखौ दा जेनेबा नों दा बुंहरनाय बेनो आरो जे माने क'क्राझाराव रेस्टुरेन्टआव जेनेबा गाव स्टाफ हिसाबै थाफाफैगोन मागोन होननाया। बिदि होनलांदों आदा बे आंनि सिगाङाव, आरो आं बेखौ सैथोखौ आं नोंजोंनो खोन्थाहरो, बेनो आरो बाथ्राया। दा हिनजावनाबो रेस्टुरेन्ट दंखायो नालाय। दा बे ओमफ्राय जोंहाबोथ' न'खराव बुहुत मानसिया दा डिटेल्स माबाबाय थादों, बिनि रेस्टुरेन्टखौ मिथियो, माथो गसाइगावआवबो दंबावो ना आदा बेहा? थागोन, बेनाथ' थागोन, थानोबो हागौ, खिन्थु क'क्राझाराव दङ। गसाइगावआवबो दाब्बा ना मा दङ नै बेहा। दा ओरैनोथ' जेनेबा खोथायाथ' नंगौ बादियानो जाहैबाय जेनेबा, ओमफ्राय नों मा सानमारदों जेनेबा दा? साननो माने आङो जेनेबा बे जाय गथ'खौ बे जोनोम होनानै बोसोरनै मास मोनसे जाहैबाय गथ'आ, आंबो बेखौ ओरैनो हगारा दा। नंगौ। आंहाबो माबा मोनसे सिदान्थ' खालामनांगोन। नंगौ। आंथ' बे हिनजावखौ बेनो हाबा होआ। आं मालाबाबो होखाया। आरो जुदि बिसोर लालायदोंबा होदोंबा बे न'आव जायगा गैया। आरो 100% 50-50 आरो बे आंजों माबा मोनसे माबानांगौ। नंगौ। आच्छा, नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय, रेकर्डखौ खोनाखाबाय, बेनोसै आरोना। दायो
हिन्जावाथ' फैफिननांसिगोन मानो होनबा पबित्रआथ' थगायखादो उमुक जायगायाव दङ उमुक जायगायाव थायो उमुक साख्रि मावो माबा मावो ना बेफोरखौ थगायदो जानांगौ दा थगायखादों गासैबो मोनथिखाबाय कमेन्टफोरनि गेजेरजोंबो गोबां राहर जाजाबाय गोबां मुगै जाजाबाय बेफोरबायदि राहर जाजाखागोन मुगै जाजाखागोन मोनसे गाज्रि खामानि मावोबा मानसियाथ' बेखौ मोजाङै बेखौ बरायनानै लाबोआ बरायनानै दोना बेखौ गाज्रिसिनसो सानगोन गाज्रिसिनसो राहरगोन बेफोरबायदि आरोना दा सेंग्रा सिख्लाबा बेलेग खोथामोन दा सेंग्रा सिख्लाबा बेलेग खोथा जाया बेफोरबायदि साजाया जाखानांगौ मोनखानांगौ बेबो गथ' गोनांबावसोनो हाबा जानाय सानैबाबो जानाय आरोना फैसालियाबो अलरेडि हाबा जाखानाय गथ' गोनांखा गथ' सानै गोनांखा ओमफ्राय पबित्रनाबोथ' हाबा जाखानाय अलरेडि गथ' गोनांखा रेकर्डनि गेजेरजों गावनि हिन्जावानो बुंखाबाय हाबा जादों होननानै आरो थगायसोबावदोंमोन आरोना हिन्जावखौबो थगायबावदो जोंनि मिडियायाव रायजो राजाखौबो थगायबावदो बियो पबित्रआ आरो फैसालिया मा बाथ्रा बेलाय होमबालाय ना दा जहंकारजी ब्रादाराथ' रेकर्डखौ होनो हाखाबाय फेसबुकनि गेजेरजोंबो लिरना हरदों टाइटेल माने फैसालिखौ मोनोबा सेन्डालनि माला आलायहोनांगौ पबित्रखौ मोनोब्ला लंथं खालामनानै बेफोरबायदिनो बेरायहोनांगोन आरोना दा जि जाय जों नुबाय थासिगोन आरो गोदान आपडेट फैयोब्ला नोंथांमोननो थाबैनो लाबोनो नाजागोन दे दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय